एकटानो कारण खिनि लिडारशिप लाइखनो अभाब आं दतनो बारबानो सागो आं कोनो कम्प्रमाइज खालामैया जखन जों दिनै आं आगेबो साखा उकक न दाख्लै आं परिष्कार माखासेनाय जों जखन एलायन्स खालायफ्राव बिजेपि बाय जों गुवाहाटी टक खायफ्राव कक सालायफ्राव सिट सेरिंनि बागै आफ्राव बां सन्तुष्टया तांबो हेंके आंनि जे बखाव तंथ'गिया आं आंनि पार्टीनिबो साखा आं 5-6टा सीट बाय 9टा सीट बांगो सेमाया आफ्राव कक सालायफ्राव दिनै गोबां माने दा दंगो बरनबो सोंहैनायदि आफ्राव दिनै एनसी देबरमा दंगो दिनै बुद्राय देबरमा एडभाइजर बोर्ड मेम्बार अनंत देबरमा दंगो आं दंगो दिनै मंगल दंगो दनदै तिप्रा दंगो सुक्लाचरण नवाति दंगो सपना दंगो सिनुकुने दंगो हेक्लै जों गुवाहाटी टीम थांजाक किन्तु बेरेखे आनफर्चुनेट बेलाय दुर्भाग्य हमानो आं काकानि सिबाय आफ्राव मा सालायखा बुगारि साव जों 5-6टा सीट नानाय आफ्राव आं परिष्कार सका कागदाम है कक्सा जोंसो सालायखा कक्सी आफ्राव नवजों साइबो दगसी कक्साया आंनो सावो आं प्रथम चें माने 18टा सीट 18 सीट जों नायो किन्तु बर सया गोबां मा कक सालायखा 2-3 घन्टा हर 1टा 2टा द्रांखा जों सालाय माने लास्ट आं साका जों 15टा सीट बाय जों बाचानाय जों गसै फाइजाक दिनै आईपीडी पार्टी जों गसै फाइजाक दिनै एमसीसी कन्फारेन्स जों जाक जों साइड हव 15टा सीटनि कम ताखायदे काका एनसीबी सिव जोंथ' सिव आं रागै टंका 15 सीटनि कम बारा बाचाया किन्तु बिजेपि गसैया आं वाकआउट खालायखा मिटिंनि आंखाय फैखा हरदिपदआव आं सुक्लानोबो साका सिनुकनोबो सा सपनानो नौ फायदे बराबो अंखाय फैखा आंबो बाक्सा जों 2 बार वाकआउट खालायखा जों कोनो दिन गसैमाया दिनै पार्टी क्राक दङ आईपीएफटी जों 15टा सीटनि कम जाया कपाल हामियाबो दुर्भाग्य काकानसि कोनो कक्साया आं 2 बार वाकआउट खालायखा ताफां बुयो दङ दिनै हटेल विभान्ता दास गुवाहाटीआव किन्तु एनसी अंखाया अनंत एनसी बुद्राय बर सोंहैनायदि बर अंखाया बर आचक दं हेंख्लाय दिनै बिसिन 2 बां थांखा अपिनियन ओंखे आं साकाबाखै उंगिया आं गसेमाया किन्तु लास्ट सबसे अरण्य आं नायखि दिनै अक्रादाव जों मिसगेट खालायखा आं आबो बेलाय खवानांगौ बेलाय क्लासिगौ कक साना मुसुगिया काकानसिनि दुर्बलता अब काहामखौ नुखा दिनै एनसी देबरमान ओंखाय जोंथ' दंथ'योखौनो आफ्राव जों 2 बार वाकआउट खालायखा आननो बेस्ट खायंखे सुक्लार सोंदि दिनै दनद तिप्रार सोंदि सपना देबरमा सोंदि जों वाकआउट खालायखा किन्तु दिनै सिनियर लिडारक काकानसि अनंत बुद्राय बर अंखाया दिनै बिसिन 2 बां थांखा এই অবনে একটা তিনি বিরাট তিনি মিস্টেক তিনি লিডার উনি তামছাড়াই আবার দুর্বলতা আর চুমলুক্ষা এই আর जों आंनि बाहायबाय दं थगलिया हिन्जाव नुखाना जों 4 बोसोराव दिनै ताबुक दिन एमएलए रक गोसो बरन एक्टिभ नजर सायमान आंनि जे कैबिनेट मिनिस्टार आं साना दंमोनिया आंनि जे तिप्रालनि कक मास साखा नाव नुखाना आं 2 बार 3 बार आं तिप्रालनि कक सिटी साखा अने टपिक थावने आं आरो डाइभार्ट खाय कक साव तांगै आंनि पाब्लिक सायमानो जों साजागो तिप्रालनि कक साया एमएलए र मन्त्रि रकनि जों साजाग माबाय आं आबो साजागै मा साखा नकम खोना खाना दिनै अकरा सबसे अकरा बथाय कक साया आना बजले जाऊ बनि कक नाया बत थुइ दं ना दुगु एयो हायख्लै जों चलाय फैलाय बरि बागै दिनै तिप्रान दिनै आईपीएफ दिनै उइक माने दुर्बल माने अब একটা फैक्टर दिनै जों जत सायमानाव आं बिहेस खायो पाब्लिक आना हामजागो
public ani ungkolo tongo age bu sakao kokno obo kono Montri kotoria MLA kotoria chini jati do khos kotor chini jati mukti banane si nango obisa ani sobte tor jago boni sate sate जों सुदु कक सामा सिमिया नों कामा माथे बानाय नों मुभमेन्ट मा खालायनाय नों जोबा मा खालायनाय नों कस्त मा खालायनाय आराम खालाय थुइ दंगै एक्सारसाइज दंगै जों थिन दाबिनो माया नो जत नुखाना थांनाय 2-3 तारिख एप्रिल सुस्थबाबे जों सिस्टेमेटिक खालाय जों कन्फारेन्स खालायखा स्टेट कन्फारेन्स 5th State Conference of I-50. Joto media tonga fro. Boni ichha motenu. Chini kakayan chini ichha motenu. Election Commission songa. 3 jon panel khai ka Election Commission. Obo niyom. Chini bisi consensus sing mayang khai sing buta voting layo. Age bungi tongo tawai se abo. Thane nowayo bangkha thane 2020 deng 19 bangkha. Khumul nowayo bangkha. 10 bobono bangkha. Omai kai sing through electoral process by board of MCC member elect claims systematic claim ain kana manangai ching claim lek declare claim kha bobu apa present tong gothai bobu go sekha botha ang kasa kabang board makha ang pai kha ang elect kha public ana hamjagoi board ge ang kabai kha kusna khai kha smai tang kha press conference khai kha sidang wanago ini asik boyso boni sori hisoleria boni brain si cholelia tofano bo abo dojjo khenaya bo hojom khaya bo simatone president ek mas lai thangka dui bar chung CC meeting khlai leka obai khlai chung tuluk to ago phaimani ini bo abo somjoglia babno dojjo khaimalia bo haina hai to isa extended conference khlaiye abo prai 40 din pore go kare bo self declaration boni jeno kebro kok saraya kene opinion na yagi boni je present chongui nakha sir sungmung kaise tongnai sir tini to je or taking tongmani tini ajagawa nora minister se kaise sir obno bahit sanai tong abo tani agi pre-schedule program ang asuk borok khobor kha rangkhos raikha hatal borok phaika kuri aro angkring kheto tamung niba abo tini ani advance program abo orting to hotat khlaimne si ga abo ga ang adjust khlaimalia tamke chung joto wansogya je tini sarkar bai thangnai CM design na abo chung wansogmaya abo tini pre-schedule dino to again khlaijak tini schedule abangai tini hotat khlayang abo khaikang kai abo yang thai ang tini aro ma phaika tini abo nang kok sau tini public dog balai khane kok sau tongo जों जोंनि पार्टी I-50 बै आसाय दंमोन जोंनि बर' अनेक आसाय दंमोन अब बर' आसान हलिया जोंनि कोनो मुभमेन्ट करै जोंनि कोनो एक्टिभिटिस करै आबनि बागै बर' बाखाबाय थांका ताबक आं एभ्रिथिं हेपेन फर गुड आं मन बिसास लायो अब कोनो बेपारिया एभ्रिथिं हेपेन फर गुड काहन बाङै दं सर काहे सुम दिनै आं ओ मासि परेगो आं किसा रेस्ट नामानि परेगो आं पारा गुरिनाय आं I-50 पार्टी खायनो गुरिनाय आं कुनो अनि पार्टी थांया आंनि पार्टीनो आं राग्रना बागै आं चेष्टा खालायनाय दैबो दिनै बरावगो बेंक मालायनाय आं दूर थांनाय ताबो आं दै फ्रिंखा पाब्लिक कमिउनिकेसन खायनाय बागै आं जागा थां कक सालायनाय आंनि पाब्लिकनि सेन्टिमेन्ट पाब्लिक दुखु खस्थ' आं खोनानाय आं पाब्लिकआ टाच खायनाय आं अबनो सागो दिनै आं बलायसि गाहाम नोंखा आं फायनाय मासनिसि आं दूर केम्पेन खायनाय सारा Tipraland रायजो गुरिनाय पाब्लिक आंनि सापर्ट दं गुरै आं नायनाय अबनि बागै आं खागावो एभ्रिथिं हेपेन फर गुड अच्छा सर ननो मन्त्रिनि सकंनानै यागल ननो कक खायजा सत्य साका आरो रिजन तामनि बागै ननो सकक खाना अब आंबो सायनाया एकटानो कारण खाना जतिनि काकेनसि बो बारबालि बो प्रेस कन्फरेन्स साका आनि यागो 5 जन MLA तंगो बनियाव केबो गरै सम्बना ब बिजेपि साकाना जे आनो मन्त्रि हांखाय जोंनि उद्र थायनाय हायरो कक साकाना आं सम्बना आं बेखाबे सिं फिल खालायो तामके आनि बे थांजाक पेनेल थांजाक आं जदम सालायजाक
ni kebo wan soi maya ang chini ex CM Biplop Deb boy ang salaijak bana call kena ka ang thai boro an call khlayo chini kadal CM tak manik saha chini bobo an call khlaika an rotolnat call khlaika call khai baran plangi thangka thai boro kaham ke salaika je ang chitir ka hirika je has a president ang chitir ka hirika ke boro ano 100% confirm nung kuno tawana di as it is seng no na regnai hai nei bro ano kog rijak kinu mia horat tai ano bro ano ya ang formaka jeni ne drobungkha aba jotonu atongko jotonu sok ani বিশেষ dong nung sengine di joto montri sengine di ani ব্যবহার acharon ani activities and performance joto officers yang samung khaimani ani department officer kotor IS officer rok bro sengine di ang bro bahake behavior khai ang bahake samung khlai ang kabangmo tini sara Tipraland bro ana phone kai saka to bitono sok bungkha bro tuma wancha tuma Tiprasa officer kotor rok ani বন্ধু রক যতনে ওয়ানছা Tiprasa মুসলিম বড় ভালাই খনে ওয়ানা জাখা তেই গোবাং অফিসার ওয়ান ফোন খাইকা IS অফিসার ফোন খাইকা जों हमर वानसोइ मैया नोंजो सामंका हामखाइ दंमानि अब केबो जों वानसोया जों माइनो जब खाइने हिंदै अब ताम कन्सपिरेसि दंखा ताम पुलिस दंखा आंबो सिया अब असस कारिनाय जे व्हाट द रिजन बिहाइंड आनि कोनो एलिगेशन करै आनि कोनो पाठन हामयाबंगिया जत कर्मचारी आना हामजागो जत ऑफिसर्स बर आना हामजागो ते आनि पब्लिक आनि हामजागो आनि डिलिंग आं पब्लिक बाय सम्पर्क खाइमानि अब जत साइमानो किनफियाबा आं अबन वानसगो चिनि काकेनसि ब संबना साखाना बिजिबर साखाना बनि खाने आनि एमएलए दंमोन मेबारनो गरै आरो ब साखाना आं असंबना आं खागावो किन्तु आंबो कोनो वानाया जे ब गाहाम नुंनाय आंबो जाते बिबागै गाहाम खाइनाय बरो भाइनो आं खागावो बरो गाहाम खाइनाय ताबं खेबा जों ताबक बसकांनि तीन एक्टिविटीज बा तीन परफॉर्मेंस बरोनो जवाबनाय बरोनो रायरिनाय आं केबनो दुसरिया तीन जनगण गाहाम कि सिगु साबक गाहाम साबा हामिया अब बां आं जत्त किसु आं आनि जनगण आनि पब्लिक नो आनि बरोनो आं याफाइरिनाय আচ্ছা স্যার লাস্ট আন সুমো থাংনে 4 বছর 4.5 বছর থাকজাবানো ক্যাবিনেট মন্ত্রী Debbarma Tipraland কক ছায়া লুকরক বাহাকে বনো বিশাস সাজাগै তা Tipraland মানা হিনে বাহাকে তং খানামনি ওয়ান সুমो बं हाय आं मेफ्राबो কক साका तिनि बेलाय वाना मासंसा न दो साइमोन ऑफिस थांगिया इवेन आं दारो क्लास सासिने बेलाय वाना मासंसा रोमान स्क्रिप्ट नि कैबिनेट काखा रोमान स्क्रिप्ट नि बगै आं तय फै कैबिनेट दो आं जतन कन्विन्स लाइका रतनाथ न थांका बब कन्विन्स का आपरो Debbarma दंखो चिनि Debbarma बनो आं साका बब कन्विन्स का इवेन चिनि जिष्णु कर्ता बब नबां आं नाव तो बगै आं बबे खोक क्लोज संगै बनो कन्विन्स का जत मन्त्रि कन्विन्स का एक सप्ताह सिगां लबि खलाइका जत मन्त्रि थां मालाइका बेनि परो चिंराय मालाइका सान्तन जाखाय मालाइका जे रोमान स्क्रिप्ट कक बरोनो कैबिनेट काइ दङो जो आरो साबत माखाय आं तय फा आं डिपार्टमेन्ट होइते आं प्रसाब तय फैयो खायनाय जिष्णु कर्ता दत साजा लास्ट तमंका कैबिनेट पासिं तिं दंखा रोमान स्क्रिप्ट कक बरोनो बागो CM साका चिनि बिप्लब बाबू साका NC बाबू আমরা কি বলেন একটু মন্তব্য দেন কি বলবো সিগা বত পার্টি প্রেসিডেন্ট আফরো তাম সাচিন কাকেনসি আরো বিবেচনা করতে হবে একটু কমিটি গঠন করো आं वानाखा आं बनो कबरे तर्क रखा काका नोंथांमोना हय कक साइट अली 3टा कमिटि खाइबायखा कबरनि बागै पल्ट्रिकर बासा कमिशन सामतरन त्रिपुरा बासा कमिशन तिनि कुमार चौधरी बासा कमिशन बर खागै बर एप्रुव खाइखा 3टा कमिटि खाइबायखा अली दिनो बरक सि तिनि कक बरक रोमान स्क्रिप्टनि फेभर बर एप्रुव खाइखा पल्ट्रि सरकार बासा कमिशन बब एप्रुव खाइखा कक बरकनि प्राय 70% कबर स्पीकर इन फेवर रोमान स्क्रिप्ट कमिटि खाइबायखा नों तामाव साइड होता कागामायके आं बय उल्टा वालाय मा दंसियो कैबिनेटआव वानामा सोंसा आं बय वालाय मा दंसियो कागनामा नों कक साइड दंखा नै बके सब कमिटि खाइदि कइसा हाइदि खाइदि बक आरो नै तार माने कबर रोमान स्क्रिप्ट न ब बखाबाय हामजा गया आं ताव मा सागा आं सयत कक सागो आं कबै कक सागो आं हनि हता मुक्ति मानलिया गौरबती इवेन
যখন जों द्राफ्ट खायफ्र टिटिसि द्राफ्ट खायफ्र अब मा हासिनाय बले वाना बसंसा आंगार थेबका टिप्रालेण्ड टेरिटरियेल काउन्सिल बसौ हागता थेबदि वाना बसंसा कक टिटिसि नि बमक आं द्राफ्ट खाय जोंनो आं बन फुरुका टिप्रालेण्ड टेरिटरियेल काउन्सिल बन बसा गया और टिप्रालेण्ड ताथेबदि साव वाना बसंसा कक आं मा हासिनाय दिनि हागे जों तमा रखा टिप्रा टेरिटरियेल काउन्सिल आं द्राफ्ट फैनाय फैदि मंगल देबरमा खामगिसिउ आफ्रो मंगल बुतंगान आन बसंग मंगल आं काकेनसि जों द्राफ्ट खायलिंगने आं रेखा टिप्रालेण्ड टेरिटरियेल काउन्सिल कमसे बडलेण्ड लय दंब्ले बडलेण्ड टेरिटरियेल काउन्सिल गुरखालेण्ड टेरिटरियेल काउन्सिल जोंबो टिप्रालेण्ड नायता हि हायख अब सेन्टिमेन्ट बेपार टिप्रालेण्ड ताथेबदि टिप्रालेण्ड मोननाय अमा हायख्लायो दिनै आं बबाय 4 बोसोर सरकार खायफै गोबां लुकुरकनि ताबो कायसा मुचुंमानि काके थानसानि मारिबो फायदि उबाग्रान लगी फायदिनि आबो तामो सानायाबो आबो तो जनगण नायखे तो जनगण सानाय किन्तु आबो सावो लास्ट मिटिं को बबां सावो बर अबना बार अबुजि खायो मेबार आईपीएफ तिन सबाय बाय नायगो मार्च खाय नायगो हमबो सावो तिन मिटिं मादु नायनेदि तिन लास्ट सीसी मिटिं गाने जत दंबायो दुइटा आरो जों अब अपसन रखा दिनै आब्रो जों डिसकास खायफ्रो माने टंजिना यूनिफिकेशन बारसे अर्ली एलायंस दुइटा पॉइंट जाऊ जों आईपीएफ मे बी यूनिफिकेशन विथ मथा और एलायंस विथ मथा अमाय तिन नारु खामायनो आरो तिन माने दङ आरो मैक्सिमम आरो नारु खाबारो बयनि ओपिनियन समान ओपिनिया मेजॉरिटी 80% यूनिफिकेशन बागै पक्ष लायनाय यूनिफिकेशन ऑब्लिक एलायंस खालायनाय होनो जों आरो जों कमिटि खाजाक वो कमिटि रक जों माजों सालायना कम मथानि देब्रा मथानि लिडार बाय महाराज बाय जों सालायना कक जों आजा अब सिएम जखायजा इट इज डायलॉग इज नॉट कंप्लीट दै बिनोक सिओ ओ प्रोसेस सामने याक्तै ओं दादेनटिनि प्रेसिडेंट एनसी देबरमा नेतृत्वंगु तिनो प्रमाण तो डकुमेंट कमा दनेरो बनिया सय खैजाक आफ्टर दिल्ली अभियान आईपीएफ एंड मोथा विल वर्क टुगेदर एंड अरुणाचल डायलॉग चलाय थांनाय अब एग्रीमेंट साबखाय एनसी देबरमा खायो